खुलुमबाय BTR निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। आसामनि ADGP एबा BTC आइअ'पिनि बिबान रुजुननाय LI बिस्वनि बिथाङा खौरां मेलाव बुङो दि एमबारजों लोगोसे सा 30 NDA बिनि केडारफ्रा हाग्रायाव थांफिनदों आरो बिसोरनि सायाव गोख्रों संदाननाय जागोन होनना रोखा बुंथिदों। मैया सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिल्ला दख'रा दालाइसा आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै मावफारिया बादा हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सिलिकाबारि रंजासालियाव सासे मेहेरगोनां हाबाफारि लानानै जाफुंहोबाय। हाबाफारि बायदियै मावफारिया मावबादाखौ बेखेवनानै होयो। मिरु एबसुनि बोसोनगिरि मानगोनां मुस्रिखुंख्रा स्वर्गयारी बिथाङा मेलाव बिबुंथि महरै बाहागो लाफैयो। मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि कर्नेन्द्र बसुमतारी बिथांमोना बे मेलनि मिरु आफादगिरि नेहाथारि बिदाव बर', सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि फारियै दिनेश ब्रह्म, अबिनद नार्जारी बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानाय बिथाङा मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कर्नेन्द्र बसुमतारीया फोरमायो दि बर' माहारिया खौसेथि, थामोनथा, सिनायथिखौ गोजोन खालामनो आरो एबसुनि मावथांखिखौ फैगौ खम समनि गेजेरावनो मावफुंनांगौनि थाखाय आसामनि गंफ्रोमबो जिल्लायाव एबसुआ मावफारि मावनांगौखौ लादों होनना फोरमायो। बड'लेण्डखौ मोनफुंनांगौनि थाखाय खामानि मावनो थाखाय मोनसे आफाद दानानै होबावबाय। बे आफादनि मुङानो जाहैबाय NLFB नेशनेल लिबारटरि फ्रन्ट अफ बड'लेण्ड मुङै गोदान बिग्रायारि आफाद जोनोम जाबावबाय। बड'लेण्डखौ मोनफुंनांगौनि थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय बे पार्टीखौ जोनोम होबावबाय आरो बे पार्टीया बर' हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावलांनो हायो आरो आसाम 50-50 होननाय मोनसे सोदोब दंखायो बेखौ मोनफुङागौमानि बर' हारिया जिरायनाय नङा होननाय खोथा बुंनाय दंखायो। बेनि थाखायनो बड'लेण्डखौ मोनफुंनायनि थाखायनो खामानि मावलाङो।